जोंहा एक्स इन्डिपेन्डेन्ट फराम जि सया सोमफ्रामारि बिथांनि हानजा लोगोसे बनसु आफादा गोख्रों सिग्रोमनाय ड्राग्सनि बेरेखा सिग्रोमनानै लोगोसे देहा फालांगिरि खालामग्रा आइजोफोरनि बेरेखा सिग्रोमनानै हमनो हादों बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे साथाम बिदा आरो फंबाया गावसिनि बिनानावखौ गोसो थोग्रा जायबा सेंग्रा बेखौ बुथारदों बिनि सायावबो जों सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो नैबे माखासे खौरां मैया मोनायावसो ओंखारदों। बे खौराङानो जाहैबाय जोंना बङाइगावनिफ्राय बा चिरांनिफ्राय बा सोनाब साइडनिफ्राय जोंहा एक्स इन्डिपेन्डेन्ट फराम लोगोसे जि सया सोमफ्रामारि बिथांनि हानजा आरो लोगोसे बनसु आफादा गोख्रों सिग्रोमनानै देहा फालांगिरि खालामग्राफोरखौ हमदों आरो लोगोसे ड्राग्स गान्जा बेफोरखौबो हमदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दा बेनि सायावनो मा बुंखो बेखौ नोंथांमोना ससे खोनासंग्रो आरो बेनि उनाव जोङो मोनसे लेटेस्ट निउस बा मोनसे गिथाव बाथाव निउस बेखौ जों फोसावगोन। बे निउसआनो जाहैबाय बिनानावनि गोसो थोनायखौ बुथारनाय। जों बावहाय अनलि एक्स एन डि बि इउनाइटेड फरामल' नङा, बावहाय जिसया टिम दङ, ओमफ्राय आं दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनिफ्राय आरो बनसुनिफ्रायबो दङ, गुबुन गुबुन दल संगठन दंबावो। जों जयै थांनानै दिनैहाय जि जाथायखौ नुनो मोन्दों। जों सानसे सिगां सप्ता खनसेसो सिगां जों उदालगुरियावहाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानाय जादोंमोन। जिहेतु जौ, ड्राग्स, गान्जा बायदि रोखोमनि बा हिन्जाव फालांगि खालामनाय। दिनै आं माखासे नामफोरखौ मख'नो सानाखै, दिनै जाय गथ'फोरखौ सोंनांगौ बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना बुंलांदों जे देहा फालांगि खालामनाय ना, जायखौ दिनैहाय आइजोखौ लांनानै गुबुननो गथायहैनाय फानहैनाय बेखौ जों दिनै मोननो हादों। आरो जाय लांग्रा बे एक नाम्बार मानसि देहा फालांगि खालामग्रा लांग्रा आइजो गथायग्रा बेखौ जोङो नाम मख'नो सानाखै आरो बुंनायबो नङा। बेखौ जों सानसे नङा सानसे जों हमनो मोनगोन। बिनि थ्रुयैनो जों माखासे खोथाखौ जाखिनि सोंनानै मोननांगौ आरो मोनदों। दिनैनि दिनाव जायफ्रा देहा फालांगिरि बिथांमोनखौ आं सांग्रां खालामनो बुङो जे दिनै एक्स एन डि बि इउनाइटेड फरामनि जानानै आं बुंदों दिनैहाय बिथांमोना बेफोरनि फारसे सांग्रां जानाया मोजां। मेनलि ड्राग्स, जों ड्राग्सखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिआ आवगोलनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों। ड्राग्सआ मोनफा मोनफा साफा साफा मानसिखौ बुथारलाङो। जों दिनै बर' हारिया ओरैनो गासैबो बिथिङाव जेनिबो बिथिङाव ओरैबायदि माने गोग्लैसोनानै थानाय हारि होननानै बुंजागोन। दाबो जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो? दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 ड्राग्स। जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायिफोर बायदि जानानै दं। ओरैबायदि लासिं सिं लामा थामा गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय। आरो आं नोंथांमोनखौ मालाबा सम मोनोब्ला, जुदि सम मोनोबा मिडिया बिथांमोनखौ आं खावलायगोन, नोंथांमोना सम लानानै बेवहाय सापागुरियाव गसंनानै नाय माबायदि सोरबायदिया गुबुन हारिजों थांनाय, उनाव बाथाबनानै थांनाय बर' आइजोफोरखौसो नुगोन। ड्राग्स लानाय बर' आइजोफोरखौसो नुगोन, रावखौबो नङा। बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला दा यां जेनेरेसनफोरासो रासिन सोलिगासिनो दं। आरो बेखौ सोनायनिबो मोनसे माबा मोनसे गेम दङ होननानै आं सानो बेखौ। खारन दिनै बर' हारिखौ जौआवनो आबै आबौनिफ्रायनो जौ लोंनानै फैनाय। खारन बेखौ नुनानैनो दिनै गुबुन ट्राइब, गुबुन हारिफ्रा, गुबुन जाथिफ्रा जों बर' जातिखौ ड्राग्सजोंनो फोजोबनो नागिरदों। जायनि जाहोनाव दिनै जाय गथ'फ्रा 18 इयार्सनि 19 इयार्सनि बेफोरबायदि गथ'फ्रासो जौ जुवा ड्राग्स बेफोरबायदि लानाय। दिनैथ' जों आखाइजोंनो डाइरेक्ट नुफैदों। आं जिबनाव ड्राग्सआ माबायदि बेखौ नुफेराखैमोन। आरो जिबनाव जौ ड्राग्स लानाय जिथु इन्जेक्सन बेखौ आं दिनैसो नुफेरदों। माने नुनानै ओरैबायदि गिनो मोनदों। जाय मानसिखौ आं दिनै बुंफिननो लुबैयाखै, बिनि फादारा बिफायाबो सानसे समाव हारिनि नांख्रुबग्रामोन। दुखु नांदों आं, गावखौनो गाबनो ओंखारदों। दिनै जोंनि बेफोरबायदिनो गथ'फ्रा जुदि ड्राग्सआवनो जुदि गोदोनानै थायोब्ला जोंनि समाजा होमबा बेसेबां मा जौगागोन। ओंखायनो आं बुंदों जोंनि जेसेबां दल संगठन, जोंनि जेसेबां आबसुआनो जा बनसुआनो जा सोरबा सोरबा जेसेबां दल संगठन आइजो आफादफोरबो दं दिनैहाय जों बर' समाजनि गेजेराव आइजो आफादफोर दं। दिनै बिथांमोना मा खालामदों? मानो ओंखारनो हायाखै, मानो गसंनो हायाखै? जों दिनैहाय निउस मिडियाफ्राव नुब्लानो, जों दिनैहाय फेसबुक पेजफोराव हाबबानो जों नुनो मोनो लासिं सिं सोर ट्राइब, बर' हारि बेफोरबायदि देहा फालांगि बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनो। थ' दिनैहाय आं जेसेबां जोंनि दल संगठनफोर दं आरो आइजो आफादफोर दं बिथांमोनखौबो आं खावलायगोन, सानसे समाव बै समाव जोङो बेफोरबायदि ड्राग्स जानाय नुयोब्ला बर'नि समाजाव जेसेबां आफादफोर दं, माहारियारिफोर आफादफोर दं, बिथांमोनाबो हमदोंमोन। दा थिग बेफोरबायदिनो दिनैबो जों बेफोरबायदिनि फारसे सांग्रां जानांगोन। आरो जायफ्रा जादों बिथांमोना सांग्राङाव थानाया मोजां। आं बेखिनि खोथाखौ
सांग्रां खालामगोन जाय मानसिया दिनै ड्राग्स जाग्रा एक नाम्बाराव जों ड्राग्स जानायनि एगेन्स्टआव गसंगोन आरो एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामा मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जेब्ला हमगोन बेखौ हमगोन आरो पुलिसनो जों गथायनानै हरगोन आरो बेखौ स्पटआव मोनोबा गोख्रों साजायाखौबो एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामा बेखौ होनायबो जागोन आरो जायफोरा देहा फालांगि खालामो आइजोफोरखौ लांनानै गुबुननो फानहरो बिथांमोनाबो सांग्राङाव जाना थानाया मोजां आं बेखिनि खोथाखौ दिनै बे बिथां मिडियानि गेजेरजों आं खावलायहरनाय नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिथांमोना मा होनखो मा माखो बिथांमोननि खामानिया मा जादों जोबोर मोजां जादोंना जोबोर गाज्रि जादों नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय दानिया फैदो जोंहा गावनि बा गावसोरनि बिनानावखौ गोसोथोग्रा सेंग्राखौ बुथारनाय बिनि सायाव जों सावरायनोसै बे जाथाया जादों महाराष्ट्र रायजोनि ताने जिल्लानि सिङाव थानाय कल्याणआव साथाम सुबुङा गावसिनि बिनानावजों गोसो थोलायग्रा सासे सेंग्राखौ हाथुराजों देनानै बा गाग्लोबनानै इनाय बुथारनायनि उनाव साथामबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों दायनिगिरिफोरा सेंग्राखौ बुथारनानै बिनि गोथै सहखौ उलहान दैमायाव गारनानै दोन्दोंमोन नाथाय गासैबो जाथायखौ पुलिसा मिथिनानै बिसोर साथामखौ पुलिसा एरेस्ट खालामदों बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय सेबासेक 29 बोसोर बैसोनि आरो दायनिगिरिफोरनि बिनानावनि मुङा जाबाय मुमताज रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरिफोरा सेबासखौ मुमताजजों सामफ्रामबो नांलाय खमलाय खालामबाय थानायनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सहाब शेख इरशाद शेख आरो हेमत बिस्वाडे बिसोर साथाम सुबुङा गावसिनि बिनानावखौ जायबा सेंग्राया गोसो थोदोंमोन बे सेंग्राया बिनानावजों बा मुमताजजों सामफ्रामबो नांलाय खमलाय खालामबाय थायोमोन बेनिखायनो सहायनो हायियाव साथाम बिदा फंबायफोरा लोगो नांनानै बे जायबा दायनिगिरि सेंग्रा बा नांलायग्रा सेंग्रा गोसोनाय सेंग्रा बेखौ बुथारदों हाथुराजों देनानै बुथारदों अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे फोसावनो गोनां खौराङा बेखिनियानोमोन जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव जुदि गोदान फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों एसेनोसै जय बर' हरनि